मोनबाय लोगोफोरनि बेदरा आंना हेलौ लोगोफोर नै दिनै जोंहा अमा बेदर लाबोलायबाय माने बेखौ ओरैनो एवथ्रमग्रोदो आरोना जेबो होआखै मानो होनोबा बेखौ रुगोनसो आरो बेखौ खामफ्रामजासे एवनानै लानोसै आरोना ओमफ्राय बेखौ दसे गोजा जाजासे एवनानै सामब्राम बानलु होनोसै ओमफ्राय मेवा होनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय था आं संलांबाय थानो दायो खामजासे एवबायनाय ओमफ्राय सामब्राम होबाय आरो दायो नै सामब्राम होनोसै ओमफ्राय नै बानलु गोरान ओमफ्राय जाब्रां मस्ला सामब्राम गुफुर होबाय आरोना नांगौखिनिखौ होजोबबाय जाब्रांखौथ' होखानांगोन जाब्रां होआबा गोथाव जाखाया अमा रुनाया बानलु गोरान होनांगोन आरो दा माबा होबावगोन आरोना जिराफोरखौ ओमफ्राय चिलि पाउडार होबावगोन दायो बरियानि एवख्रेमबावनोसै दायो बिराद गोथाव मोदोमखायो आरोना बिदि एवग्रोबा ओमफ्राय नै मस्लाफोर खामनायजोंनो बिराद गोथावसिन मोदोमो आरो लोगोफोर संनोसै नै खामबाय आरो नै सिङावहाय गोजा गोजा जाजोब्बाय नै दायो मस्ला मस्लि होखांनानै नै एवबाय ओमफ्राय मेवा बिदै होनानै आरो एवबावबाय आरोना मेवाखौ ओइ माबाखौ होआसै आरो बिगाबखौहाय रोसि होबाय मेवानि रोसिखौल' अरुणाचलनि मेवा रोसि ओमफ्राय एवफ्रामबावबाय एवफ्रामबायनो गोजा जाबाय दायो दै होनोसै आरो दसे थानानै लोगोफोर जाबाय आंहा अमा रुनाया नै बिराद गोथाव नुखाबाय आरोना गोदोर गोदोर नै बेदरा ओरैबायदि गोदोर गोदोर गोदानानै लाबोदो आरोना बेयाव फिसा नुबाय माहाय गोदोरानो नै मोनबाय दायो खांनोसै बिराद गोथाव नुखाबाय आरो नै ना दसे एवफ्रामबावनो र' ओमफ्राय खांनोसै आरो गोजासो नै लोगोफोर बोरैबा खेबा गोजा नुयो नै बिथिंबा गोजा नुयो बिथिंबा गुफुर नुबाय कालारा बेसो आरोना बेयाव दालि संबाय आरोना नै ओमफ्राय जोंहा दालिखौ सामब्राम बानलु एवनानै दालिखौबो एवनानैसो सङो आरोना जोङो दालिखौ रुनाय जाया माने मालाबा जायो जाया नङा जायो खिन्थु जों न'आवहाय बांसिन जोङो बिदि सेरनानै जायो आरोना एवनानै जायो नै सामब्राम बानलु गासैखौबो होजोबनानैसो जों एवनानै जायो आरो नङाबा मोना लोगोफोर दालियाबो मोनबाय नै खांनोसै अमाखौ रुबाय नै एवनानै रुबाय आं दहायनो खिन्थाखाबाय बिराद गोजा जाजासे एवनानैहाय लाग्रोबाय आरोना ओमफ्राय मेवा बिदै होबाय सामब्राम बानलु गासैखौबो होजोबबाय दायो रुबाय आरो नै ना मोननो बारा गोबाव गैला मोनसिगोन नोंथांमोना नायलांबाय था वाव बरिया नायदो लोगोफोरनि गोथाव नुखादों हले हले गारबाय आं हायनानै दिन्थिनो जि गोथाव बरिया रुदोंसो दे लोगोफोर बेखौ थाव होआखै जोङो ओरैनो रुदोंसो नै जानोसै ओंखाम खुरबाय खुरखाजोब्बाय आरो नै ना ओंखामा जानोसै लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय अमा रुनाय लोगोफोर संनोसै नै जानोसै नै लोगोफोर रेडि जाजोब्बाय ओंखाम खुरनानै लाबाय जानोसै गोथाव गोथाव आहा वाव